Good morning everyone. Welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय आरो नोंसोर भिउवार्सफोरखौ दिनै आंनि मोनसे गोदान ब्लगाव बरायबावबाय आरोना। आसा खालामो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो नटिफिकेशन बेल आइकनखौ थुनो दाबाव। नै दिनै आं फुङावनो सिखारथारदों नै साना ओंखारहां ओंखाराहां जादों आरोना जोमैया खोबदों नुजाहां जागासिनो दं आरोना जोमैया माबागासिनो दङ जि फुङावनो सिखारदों आङो दिनै जि मोजां नुखादों नै नैबे जाहैबाय बिफानि गाइखेर जग होखांनायाव फुङाव बेखौनो लोङो आरोना बियो साहा लोङा बेखौनो लोंनानै थायो। बिफाया बाजारनिफ्राय लाबोदों नै पटल ओमफ्राय बानलु थबसाबो लाबोदों ओमफ्राय फोरला फाथै लाबोदों नै खांख्रिंखलाबो लाबोदों आरोना नालाय थबसायाथ' गोजा गोजाथार ओमफ्राय सबायबिमाबो लाबोदों आरोना सबायबिमाखौ लाबोनो रोंबावासै आङो बै बाहेरायावसो दङ र' लायनि सबायबिमा एसे गोबाव जाबायमोन जायैया आङो माबाखौनो खेबनो रोङाखै नालाय खानाया बे सिगांना आंना गबायना गनानै ओमफ्राय गोरलै खानायाथ' जा गयोना ओमफ्राय दाना गनानै बे गोरलै फैफिनजोब्बाय आरोना ओमफ्राय नै गोरलै फैफिननाया जै बार होबाथाय बेबायदिनो आरोना खानायासो मोखाङाव गोरलै फैजोबो आयै नायनो मानसिखौ आङो जे रागा जोंनो ओंखारखायो ओमफ्राय मबाइला गोलैदों आंना दोनग्राबो गैलाना ओंखायनो जा जारलाखा दोनबाबो ओमफ्राय ओरै गोजौथिंजाय एसे माबा स्क्रेच जालायलायबाय आरोना मबाइला बेबायदिनो गोग्लैयैनो ओमफ्राय आंनि खानाया जाहैबाय बियो जिनोलाय गाज्रि नुयो गयो आरो रज'योना बेखायनो जि गाज्रि नुयो आरोना सिदा फांखा सिदा जिरायबाथाय आरो गरमाबो थानो हायाना जेनेबा फांखा सिदा नांगौ जायो ओमफ्राय फांखा सिदा थाबाथाय नालाय सिगांथिंजाय मानसिखौनो माबा कार्टुन बायदिसो नुखायो ओमफ्राय बिफाया दिनै लाबोदों नै सबायबिमा जा गोबाव जाबायमोन जायैया सबायबिमाखौ आंबो जा गोथाव मोनखायोखा ओमफ्राय दिनै स्कुलाव दोनलांनायाव सबायबिमा लानानै फैलायबाय आरोना बिफाया दिनै जोंहा निरामिस जागोन ओमफ्राय आंखौ दालि रुनानै दोनखाबाय दालि ओमफ्राय बेखौनो एवनोसै आरोना बेखौनो भाजि खालामसै ओमफ्राय जोग्लावरिबो दङ आइ लाबोदोंमोन जोग्लावरि दङ जोग्लावरिखौ आङो बरा सावनोसै आरोना जोग्लावरिनि बरा भिउवार्सफ्रा जाफेरदोंना जाफेराखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आङो दिनै जोग्लावरिनि बरा गोबाव जाथारबाय जोग्लावरिनि बरा जायो आरोना ओरैनोथ' कबिनि जायो जेनेबा ओमफ्राय दालि बुट दालिनि ओमफ्राय दिनै माबानि जानो नागिरदों आरोना जोग्लावरिखौ आं ओंख्रि संनो रोङाखै एसे थादों आरोना मैया मोनायाव ओंखाम जायासैना ओंखाम जायैनि खर'आ आंना हालामोन आरोना जि मारैबा जाखाबायमोन मा होनोमोनलाय एखे मारैबा उइक फिल खालामबायमोन आरोना एखे हाथारलामोन खर'आ मारैबा मोनथारबायमोन आं ओमफ्राय फुङावनो आङो जिनो बाबानो रुटि सावना हरनायखौ फुङाव बेनो ब्रेकफास्ट जाहैयोना आङो मेगिखौ जाफाबावबाय आङो बिनि उनाव आरो बेनो टिफिनाव हरनो बानायनाय रुटि बेखौबो मोनसे जाबाय आङो ओमफ्राय गाइखेर लोंबावबाय आङो ओमफ्राय बिनि उनावसो आङो दा एखे माबा स्ट्रं माबा जाफिनबाय आरोना नङाबाथ' हालामोन आं मारैबा मोनलायदोंमोन आङो ओमफ्राय उन्दुनानै सिखारनानै सि सुनानै जेनेबा मारैबा मोनबायमोन आरोना आङो ओमफ्राय दाना उनाव दसे जिरायनानै थालायबाय आङो जग होयैनि आगोलनो दसे जिरायनानै थालायबाय आङो बिफा दुगैगौमानि खर'खौ मारबावनानै दसे जिरायनानै थालायबाय आङो ओमफ्राय जग होखांनानै जि थाब बानायनानै जि थाब आंबो जाग्रोथारबाय आरोना ओमफ्रायसो सान्थि मोजां मोनबाय नै दा मोनजानानैसो नङाबाथ' आङो नै दा ओंख्रि संनांगौ मा संनांगौ जेनेबा टिफिन बानायनांगौ मा बानायनांगौ बिराद खस्थ' जागौमोन आरोना दा जेबो मोनासै जानानै गाइखेरखौबो बुरजा लोंखाबाय आङो दैबो लोंबाय जिनो ओमफ्राय दा मोजां मोनबाय आरोना मोनायाव एखमबा जायालासिनो थानो हायो आरोना मोनायाव ओमफ्राय मा जायाथाय दिनै एबारनियाव माबा एखे मारैबा मोनथारदों आरोना एसेबाबो जानोसै एबारनिफ्राय थारमाने जों रावबो जाखायाखै आरोना मैया ओंखामखौनो बिफायाबो जानो हाला होननानै जायासैना एसे लेट जादों ओमफ्राय आरो साहाबो लोंबाय बेलासियाव ओमफ्राय बाबायाबो माबा मेगि जाबायना काप नुदोल्स जादोंमोन आरोना मैया बाबाया
ओमफ्राय मा होनोमोनलाय ओंखाम उदां सानानै बेबो ओंखामखौ जानो हाया जानो हाला होनना बुंदों आरोना जेनेबा 5टा 5:30 जाखादोंबाबो जानायाबो ओमफ्राय बिनि थाखायनो दे होमबालाय रावबो जाला नोंसोरबो जालाबा आंबो जाला होननानै थादोंमोन आरोना आङो आंहा फुङाव हालासोमोन बेबायदिसो जादोंमोन आरोना खर'आ दा मोजां मोनबाय आरोना दा ओंख्रि संसै आङो नै आंना सायखांबाय सबाय बिमाखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय नै माखासे गारनांसिगोन आरोना जोगोलावरिखौ आङो मैया मोनायावनो दैयाव सोमनानै दोन्दोंमोन ना जोगोलावरि ओंख्रि जानोसै होननानै ओमफ्रायथ' ओंखामखौ रावबो जाया जाबाय नालाय संनाय जायासै नै दा बेखौनो आङो माखासे मोजांखौ बरा सावनोसै आरोना नै बेखौ मोजाङै सुनानै फिसा फिसा हाफ्लेनानै बेखौनो बरा जानोसै दिनै निरामिसाव नै बिफा स्कुलाव थांबानो दालिखौ दिनै रुनानै दोनखादों आरोना एबार संसै आङो साराया गरम जाबाय नै आं थाव हरनोसै बिनि उनाव आं हरगोन नैबेसोरखौ नै गासिखौबो नैबे पासफुरन सामब्राम फानलु गोरान गैया बानलु गोरानबा साबसिन जायो बेखौनो हरनोसै आरोना आङो बेरदों बिदिनो सामब्रामखौ एसे खामहोनोसै खोबनांगौमोन फारसेथिं मबाइल लानानैनो खोबनाय जायासै आंना ओंख्रिया थाथोंसै थेवब्लाबो सबाय बिमाया नै जाबायानो रुइबायानो हालदैबो होखाबाय आङो संख्रिबो होखाबाय आङो अर गिदिर होनानै एसे माबानोसै बे माबाखौ रानहोनोसै आं फ्राम माबायदि जानाय नायनि आङो गोदै नंगौना नङा गोदै माने गोथाव आरोना बांद्राय गोदैथार नङा एखमबानिया जि गोदै जायोना एखमबा लाबोनाया गोदैथार मोनो जा गोथाव मोनबो गोथावानो गोबाव जाबायना आंनि संख्रि होनाया एसे बारा जादों खोमा बेखायनो गोदैथार मोनासै आरोना थेवब्लाबो गोथावानो आं गोथाव मोनदों दोनसै आङो बराखौ दा ओंखाम जानोसै बा सावनोसै मोनबायानो बेबो दालि मोनबाय बे माबा सबाय बिमा मोनबाय जेबो संनांला बाबा फैबाथाय ओंखाम संसै आरो बराखौ एवनोसै आरोना आंना दा खामानिया दसे जोबथ'बाय एबार रेस्ट लानो मोनसै आरोना बेबायदिनो ओंखामलायनो बिदिनो जेनेबा ओंख्रि संखांजोबबाथाय दसे रेस्ट मोनो आरोना आंहा खिन्थु बाबा फैबाथाय रेस्ट मोनला आरोना बे फैसै बेखौ साफा खालामसै ड्रेस सुनसै ओंखाम संसै माबा एवबावनांगौबा एवनोसै ओमफ्राय मा होनोमोनलाय ओंखाम जानोसै ओमफ्राय आंबो दा सुखांजोबनानै दुगैसै आरो बेलासि जानोसै बेलासि जाबाथाय दुगैखांनानै दसे थानोसै आङो ओमफ्राय बिनि उनाव आङो आरोबाव मा होनोमोनलाय लेखा फोरोंनाय रेस्टखौनो मोना आरोना
बिदि जायो बाबा माबाबाथाय बाबोबाथाय ओंखायनो दा दसे रेस्ट मोननायावनो दल' थायो आङो जेबो खालामालासिनो दल' जिरायनानै थाबाय थायो आरोना बिदिनो मबाइलाव सिरियाल नायो माबा माबि नायो आरोना मबाइल नायबाय थायो आरोना बेबायदिनो बाबा फैजासिम आरोना दे होमबा बिदिब्ला आं दसे थाथ'नोसै हाय भिउवार्स नै आङो दा दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय दहाय भिडिअखौ खालामनो मोनासै आरोना नै स्कुलाव थांनाया दिनै दहाय बेहा माबा उदै सानानै फैदों आरोना जि मिसनोबो खिथानानै लायासै गाबफैलाबायबाय उनाव स्कुल गनानै खिथानानैबो लाया मानानैबो लाया नै मुलि लोंखांबाय आरोना मुलि लोंखांनानै दा मोजां मोनबाय जाहैदों बाम जानानैसो थाबावबाय नै उन्दै गोरलै बायदि होमबा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आङो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आरोना एसे गुजुदोंबो ओमफ्राय मा होनोमोनलाय फरिखायाबो जानोसै नै गैला समफोर मानडेनिफ्राय स्कुलाथ' गाबोन जन्माष्टमि बन्द ओमफ्राय सेटारडे सानडे 3 days बन्द जागोन आरोना बिसिना ओमफ्राय बिनि उनावनो एग्जाम दं आरोना एसे गुजुदोंबो होमबा दे बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आरोना नोंसोर भिउवार्सफोरजों बाय से बाय Pampalam, bye!